खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 7 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि, आय जासोगोन। धोन आरजिना लानायनि खाबु मोनगोन। मोजां सान। वृष राशि, खैफोदाव गोग्लैनो हागौ। दाय गैयैयावनो बदनाम होजागोन। सांग्रां जाना सोलिनाया गाहाम। मिथुन राशि, मोजां खामानि मावनायनि समाजाव बयजोंबो अनसायजागोन। मोजां सान। कर्कट राशि, मान होनाय मोनगोन। थांखियाव सौहैगोन। बिमा-बिफाखौ गोजोनै लाखिनो हागोन। सिंह राशि, गोसोआव असान्थि जागोन। सिमांफोरा गुलुं-गुजुं जागोन। सानबाबो आगोर मोनि जागोन। कन्या राशि, दुखु खालामनांगोन। साननायफोरा जाफुंनो गोब्राब जागोन। साना जेंना गोनां। तुला राशि, गोजोनै थानो हागोन। साननायफोरा जाफुंसार जागोन। मोजां सान। वृश्चिक राशि, फालांगियाव जाफुंसार जागोन। मोजां खामानि आखाइयाव फैगोन। गाहाम सान। धनु राशि, नांलाय-खमलाय जाफ्लांनो हागौ। गोसो हमथानानै सोलिनांगोन। गाज्रि सान। मकर राशि, देहानि थासारिया हरखाबै गाज्रि जागोन। गोबां खस्थ' मोननो हागौ। फाहामगिरिनि फाहामथाय लानांगोन। कुम्भ राशि, गोजोनै थानो हागोन। सुथुरफोरा जोबस्रांगोन। साननायफोरा जाफुंसार जागोन। मीन राशि, नाजानाय थायोब्ला साना गाहामानो। खामानिफोर मावनायाव जाफुंसारगोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।